खुलुमबाय बयनिसिमबो रायजो राजाफोर लोगोफोर जायनाखि जोंनि राजा खुंगुर इउटुब चेनेलाव बयखौ बरायबाय दा मोनसे खोथा जाबाय मा लोगोफोर जायनाखि दाख्लैसो जायनाखि जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गोदान हाथियारजों सोमावसारग्रा हाथियार हमनानै सोमावसारग्रा आफाद जोनोम जादों होननायखौ जों बयबो मिथिदों दा बेखौ मिथिखांनायनि उनावहाय आंबो भिडिअ बानायदोंमोन दा बै भिडिअनियाव गोबां माखासे मानसिफ्रा गावबा गावनि साननायखौ कमेन्ट्स खालामदों दा बै कमेन्ट्सफोरखौनो आं रायजो राजाफोरनि नोंथांमोना माबायदि रिएक्सन जादों जायनाखि गोदान जोंनि बर'फोरनि हाथियार हमनानै सोमावसारग्रा NLFनि बिथांमोना हाथियार हमफिननायखौ रायजो राजाफ्रा सोरबा मोजां मोनदों सोरबा गाज्रि मोनदों दा बेनिनो माखासे कमेन्ट्सफोरखौ नोंथांमोननि गेजेराव आं फरायथिनानैल' बुंगोन आं जेबो बाहाय रिप्लाइ खालामनाय नङा जास्ट नोंथांमोना नायलांदो पाब्लिकफोरा माबायदि रिएक्सन जादों बे हाथियार हमफिननायनि सोमावसारनायखौ दा गिबियावनो हेमन्तआ बुंदों हाथियारनि सोमावसारनायखौ बर'फोरा फिन लाबोफिनोब्ला बर' हारिया 50 बोसोर उनावबो हारि जौगाखांनायनि जांख्लाखौ मोनफुंनो हानाय नङा मानोना हाथियारा बर' हारिनि गासै जौगानायनि लामाखौ गाथेनानै दोनगोन आरो हारिनि मोजां दैदेनगिरिफोरखौ फोजोबस्रांगोन जायखौ 30 बोसोरनि सिगाङाव मन'ग्लाबदोंमोन आरोबाव बे एखे गोरोन्थिखौनो गले गले मावनो नाजानाया हारिनि अलखद दा बिथाङा बेबायदि बुंदों दा जायनाखि NLFनि हाग्रायाव थांफिननायखौ NLFनि हाथियारजों सोमावसारनायखौ बिथाङा बेबायदि जादों दा बेनि अनगायैबो गोबां मानसिफ्रानो कमेन्ट्स खालामदों नाथाय आङो जाहाय माखासे मोनफा मोननैखौल' लाबोनो हानाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दा नेक्स्टआव फैदो ओमफ्राय आरबि बिथाङा बुंदों बिदिब्लाथ' रायजो राजाफ्रासो खस्थ' मोनफिनसिगोन पुलिस मिलिटारिजों 5 बोसोर नायथ'जागौमोन ना आरो प्रमदआबो बुंखादों बिटिआरनि दफाफोरा मावफुंजायाब्ला गावनो आन्दलन खालामफिनगोन होननानै दा बेनि अनगायैबो फैसालि नार्जारिया बुंदों बिटिआर एग्रिमेन्ट इज नट साफिसियेन्ट बड'स कमिउनिटि नो बड'लेण्ड नो रेस्ट आइ एम अलस' सापर्ट निउ पार्टि दा बिथाङा बेबायदि बुंदों दा बिनि अनगायैबो गोबां मानसिफ्रानो कमेन्ट्स खालामदों बे बिथांमोननि सायावहाय बड' एनिमेसना बुंदों बर' मानसिफोरनाव धोर्ज गैया नेनानैबो गैया खालि हाखु दाखुल' दानि दिनाव हाथियारजों फुलफिल खालामनो हाया दानि जुगाव मेलेमजोंसो दावगानो हायो हाथियारजों नङा दा बिदि बुंदों दा जयन्त बर'आबो बिदिनो बुंदों आलादा रायजो बिनाया बिटिआरसो मोनदों बियो थोजासे नङा बड'लेण्ड बिनांगौ बिटिआर बिदो आदामोनखौ बजबना लागोन जै बर' हारिनि बिथांमोना बेबायदि बुंदों जयन्त बर'मोना दा बिनि अनगायैबो गोबां बिथांमोनानो आलादा माने रिएक्सन जादों दा मावफुं बसुमतारिया ओरैबायदि बुंदों जेब्ला बिटिसि सुक्ति जादोंमोन अब्ला गासिबो बिएलटि सारेन्डार जाग्राफ्रा मिलिटारि साख्रि मोनदोंमोन नाथाय दा बिटिआर सुक्तियाव मा मोनखो आरो जे एसे बिथाङा 6 लाख होनदों आरो जा एसे लाख थाखाखौबो मोनफुंजोबाखै आरो दासिमबो माथो पुलिस मिलिटारिफोरजों नागिरना हमजाफिनगासिनोसो दं रिन्टु खाख्लारिया ओरैबायदि बिथाङा बुंदों बे गासै जाहोनफ्रानो जाबाय जों गावजों गाव गोरोबनो हायैनि थाखायनो जोंनि हारिनि राजखान्थि हान्जाया सांग्रां जा नङाबा जाख्रुब जागोन दा बैबायदिनो होनदों जायनाखि रान्टु खाख्लारि होननाय बिथाङा माखासेखौ आं बाहाय होजोबनाय नंला लिगेलद्राय नङा दा बेनि अनगायैबो गोबां माखासे दंबावो दा जनक बसुमतारिया ओरैबायदि बुंदों सासे बिखारिनि जिउआव जेसेबां सुखु सान्थि थानो हागौ नाथाय हाथियार लाग्रा हाग्रानि मानसिनाव बिसिम थाया हाथियार लानानै मानि थै आरो जिउजों गेलेनाय बेबादियाव अरायसम थानाया हारिखौ गुलाय गुजायजों लोगोसे हारिखौ आन्डार डेभेलप खालामगोन गाहाम सुबुङाबो अबथिरा जिउ खोमानांगोन सोरबा जेल जानांगोन सोरबा जिनाहारि जानांगोन सोरबा रान्दि जानांगोन लुबैनाय मानिखौ रावबो 100% मोननो हाया जायखौ मोनदों बेनो इमप्लिमेन्ट जालांबानो लासैनो थांखियाव सौहैनो हागौमोन होननानै बिथाङा बुंदों जनक बसुमतारि बिथाङा दा बेनि अनगायैबो मोगथां बसुमतारि बिथाङा ओरैबायदि बुंदों NDFफोरखौ गासिबो डिफेन्सआव सोजोबनांगौमोन होनबा बिदि जानाय नङामोन दफायावबो दङमोन नाथाय सरकारा सालायनायावनो 2 मानल' जादों आथुरद्राय जाद्रायबाय मानसिफोरा साननो रोङाखिसै दा बिदि बुंदों दा गोमस्रां बर'आ ओरैबायदि बुंदों बिथाङा सिगाङावनो ओंखारनाङामोन NDFफोरा दाना जर खम जासिगोन पावारआबो खमायसिगोन मानोना आजिखालि बिदिखौ गोसोबा नागिर दिहुनथारसै आर्मि पुलिसफोरा दा बिनि अनगायैबो लुकास बसुमतारिया ओरैबायदि बुंदों आसाम सरकारा थगायाखै आरो इण्डियानाबो थगायाखै थगायदों सोर बड'फा थगायदों सोर बर'आनो बर'खौ थगायदों बिथाङा ओरैबायदि बुंदों लुकास बसुमतारिया बर'आनो बर'खौ थगायदों
थांबायब्ला थांथोंसै नाथाय उनाव बर' रायजो राजाफोराल' दुखु खस्थ' दाजाफिनथों। ओमफ्राय गणेशवारि बसुमतारिया बुंदों बर'फोरनि मिजिंआ जाफुंजोबाखै मानोना बड'फानि मिजिंखौ सासे उन्दै गथ'आ मिथियो नाथाय दैदेनगिरिफोरा खोमोरनो नागिरदों। दा बिनि अनगायैबो नित्यानन्द औवारिया बुंदों मानो ओंखारा जानो आसाम सरकारा बर'फोरखौ थगायबाय बिनिखायनो NLFP नि जोनोम लं लिभ। दा जेक बरगयारिया ओरैबायदि बुंदों बैथा गैयै दिदोम गैयै खौसे नङै दैदेनगिरिनि शेयार रां रुफानि लबि हारि फानग्रा बायजाग्रा आरो जाख्लग्रा दैदेनगिरिफोरनि दैदेननायावसो उजिफिनदों बे सावगारिया। खौसे मोनब्ला बर' हारिया सानलाय हलाय मानिलाय गोरोबलाय बिदि जायाबो जागौमोन आंनिबा होनदों जेक बरगयारिया। ओमफ्राय बिजितसारा मोसाहारिया ओरैबायदि बुंदों सिस्टेमखौ बुजिना ला हालामा बोरै सोलियो। बिजितसारा मोसाहारिया बुंदों सिस्टेमखौ बुजिना ला हालामा बोरै सोलियो नाथाय आइजें लाब्लानो सिस्टेमा आखायाव फैगोन ना। दा बिथाङा ओरैबायदि सोंलु सोंदों। दा बिनि अनगायैबो गोबां बिथांमोनानो कमेन्ट्स खालामदों। ओमफ्राय बिनि अनगायैबो सोमखोर बसुमतारिया ओरैबायदि बुंदों दुखु मोनो बेफोरखौ खोनाबा नाथाय बर' हारिनि सेन्टिमेन्टखौ सानहरोब्ला हाथियार हमफिननाया गोनांथार। दा बिथाङा ओरैबायदि बुंदों। दा बाबुल गयारिया ओरैबायदि बिनि सायावहाय जायनाखि NLFP नि हाग्रायाव थांफिननायनि आरो हाथियार दैग्रा जोनोम जानायनि सायाव बिथाङा ओरैबायदि रिएक्सन जादों बाबुल गयारि बिथाङा आर्मि पुलिसजों NLFP नि मुं साजाय स्कुल कलेज फरायनाय बर' हौवाफोरा बुथार जायोब्ला आरो जों पाब्लिकफोरा इनाय अयथासार खालामजायोब्ला जोंनि हारिया जौगानायनि फारसे थांगोन ना अब्ला बि दाया सोरनि होनना बुंदों। दाउ अमाफोर बादि NDFP नि मुं साजाय बुथार जाबोबाय आरो दाबो फिन खेबसेबाव बे लामाखौनो बर' बिमाया गोजोन थासारि जेब्लाबो हास्थायो। बिदन बसुमतारिया ओरैबायदि इम्परटेन्ट खोथा बुंदों दानि दिना हाथियारनि दिन नंलालै दानि दिना खलमनिसो दिन होनना बुंदों। दा बिनि अनगायैबो मिथिंगा राजाया बुंदों हाथियार लाना रावबो हारिनि मोजां खामानि मावनो हाया गावबा गाव थैलायनायनि अनगा जेबो खामानि मावनो हाया होनना बुंदों। मुसुखा बसुमतारिया ओरै बुंदों जोबोर गोरोन्थि जामारबाय बिथांमोना आरो सरकारजों थगायजानांबाय। दा बिनिफ्राय लाखि बिथाङा ओरैबायदि बुंदों आं सानोदि BTR जोंनि थोजासे नङा मानो होनब्ला जों दासिमबो बर' हारिया थोजासे उदांस्रि मोननो हायाखै जों दाबो नेवसिजानाय मुगैजानाय बिनिखायनो जों जोंनि जिउ गारनानैब्लाबो उदांस्रिखौ लाबोनांगोन लाखि बिथाङा बेबायदि बुंदों। बिनिफ्राय सुरेन्द्रनाथ बर'आ ओरैबायदि बुंदों बर'फोरा गावजों गाव बुजिलायनाया मोजांमोन। ओमफ्राय लैथोआ ओरैबायदि बुंदों प्रमद बर' बिथाङाबो बुंदोंमोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जों जिराया BTR बड'लेण्ड स्टेट नङा होनना बुंदों। दा बिनिफ्राय मुदु दैमारिया ओरैबायदि बुंदों खौसेथि गैयाब्ला गामियाव थाना माथो लाब खौसेथिखौ लुबैनानै हारिनि मोजां खामानि मावनो ओंखारबोदोंमोन नाथाय BTR सुक्ति जाखांबाबो गावजों गावनि एना एनिसो बिनिखायनो हारिनि थाखाय सोमावसारफिननाया मोजां जादों होनना बुंदों। दा बिनिफ्राय कुलदीप दैमारिया ओरैबायदि बुंदों गोदान आफाद जोनोम मोननाय बाद आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया होनना बुंदों। नाथाय BTR एकर्डखौ जाखांनायनि उनावबो जेलआव थांनांनाय NDP केडारफोरा मा जागोन बिसोरखौ सोर बख'गोन आंखि दाखालि NDPS नि 3 केसखौ NIA आसो आखायाव लाबावदों बे हिसाबाव नायोब्ला NLFP जोनोम मोननाया मोजां मानोना पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो रैखाथि गैयाब्ला। दा बिथांमोना गोबां इम्परटेन्ट मोजां खोथा बुंदोंमोन। दा गासिनि कमेन्ट्सखौ आं बाहाय लाबोजोबनो हानाय जायाखिसै जायनाखि मोनफा मोननै लाबोबाय नोंथांमोना बेखौनो नायदो। दा बेवहाय जायनाखि गोबां साबसक्राइबार बिथांमोनानो गोबां पाब्लिक रायजो राजा बर' बिथांमोनानो गोबां आलदा रिएक्सन जादों सोरबा मोजां रिएक्सन जादों सोरबा गाज्रि रिएक्सन जादों। दा बेनोसै लोगोफोर आसा खालामो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोजोन सान्थिया फैगोन होननानै आं मिजिंथियो। गोजोनथों बयनिसिमबो खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालाम गोजोनथों बयनिसिमबो बाय बाय।